खुलुमबाय स्टुडिअ आं रबिन बसुमतारी। खुंग्रिं बड'लेण्ड एकाडेमि फरायसालि लुफुंनो हा फोथारनाय हाबाफारि लादों। नंगौ, खुंग्रिं बड'लेण्ड एकाडेमि फरायसालिनि गोदानै बिल्डिं लुफुंनो एमएलए निर्मल ब्रह्मनि आखाइजों हा फोथारनाय हाबाफारि मावफुंदों। 2014 इं मायथाइयाव गायसनजानाय चिरां जिल्लानि सिङाव थानाय खुंग्रिंनि गंसेल' बेसरकारि फरायसालिया नारा-नाथा नाजानायनि गेजेरजों दिनै HSLC आनजादखौ 100% उथ्रिसारनो हाफैनाय मोनसे गोजों फरायसालि। बेनिनो दिनै गोदानै मातुश्री काशिबा हारि भाइग'थि चेरिटेबल ट्रास्ट सुराटनि गेजेरजों लुफुंजानो थांगासिनो गोदानै गंसे बिल्डिं, जायखौ दिनै 30 नं सिडली बियाबनि एमएलए निर्मल ब्रह्म बिथांनि आखाइजों हा फोथारनाय हाबाफारि मावफुंनाय जायो। मख'नो गोनांदि बे हाबाफारियाव खुंग्रिं ओनसोलनि बायदि बायदि बिबानाव थानाय दैदेनगिरिफोर आरो फरायसालि सामलाय आफादजों लोगोसे फरायसा दिथागिरि फोरोंगिरि बिथांमोना बाहागो लादों। दिनै बे खुंग्रिं बड'लेण्ड एकाडेमि फरायसालि बे फरायसालिनि मुङै मोनसे स्कुल गायसननायनि मुङै दिनै हा फोथारनाय हाबाफारि भुमि पूजन, बेयाव आं नुजाफैनानै जोबोद मोजां मोनदों। दा बेयाव गोबां आंजों लोगोसे बे फरायसालिनिनो सामलायग्रा कमिटिनि आंजों लोगोसे मानगोनां आफादगिरि दङ बिरगा मुसाहारि, लोगोसे बे हाबाफारियाव दङ लोगोसे जोंनि चिरां जिल्ला दुलाराय जोंनि UPPL दोलोनि मानगोनां गाहाय नेहाथारि अमर सिं ब्रह्म दङ आरो लोगोसे दंबावो बे ओनसोलनि विलिसार बे फरायसालिनि गाहाम सानग्रा बिथांमोन दङ। आरो दिनै फैनानै मोनथि मोनदों बे फरायसालिया अलरेडि जों एसे आवगायाव बे भुमि पूजनखौ जों खालामखांबाय, बयनिबो हेफाजाब आरो मदद लानानै खालामखांबाय आरो बेजोंनो बेखौ लोब्बा लाखिनानै मोनसे दान्दिसे सम गेवलां मेल खुंदों। बे फरायसालिनि पेरेन्टसफोरखौ फरायसुला फरायसुलिफोरखौ लानानै मोनसे अपेन सेसन मोनसे लेंदों गेवलां मेल। बे गेवलां मेलाव जोंनि बे फरायसालिखौ सामलायग्रा कमिटिनिफ्राय बे फरायसालिनि सोमोन्दै फोरमायथिनानै होनायाव जों मिथिनो मोनबाय जे बे फरायसालिया थांनाय 2014 मायथाइयावनो गायसनजादोंमोन आरो फैयै फैयै 2020 मायथाइनिफ्राय मेट्रिक आनजाद होनाया आरम्भ जादों आरो मोनसे समाव बे फरायसालिया कमल कुमार ब्रह्म जेनिखि बान्था, बे बान्थाखौबो मोननो हादोंमोन आरो दासिमबो बे फरायसालिनि जेनिखि मेट्रिक आनजादनि जेनिखि रिजाल्ट, बे रिजाल्टआ जोबोद मोजां जाबाय थादों। देग्लायबो 100% पास जादों, जोबोद मोजां आरो बे फरायसालिनि सामलायग्रा कमिटिनि दैदेनगिरि बिथांमोना बुंदों लासै लासै माने दा हाई स्कुलसिम दङ, खैक बोसोरनि उनावबा बावैसोनो हायार सेकेन्डारि फरायसालिबो फसंनाय जागोन होननानै बिथांमोना मोनथिहोदों। बेनिफ्राय मोनथिनो मोनो जे बे ओनसोलनि फरायसुला फरायसुलिफ्रा मेट्रिक पास जानाय लोगो लोगो उनाव गोजान जायगायाव गोजान कलेजफ्राव बा गोजान हायार सेकेन्डारिफ्राव थांनाङाबालानो बे बड'लेण्ड जेनिखि एकाडेमि फरायसालि, बे फरायसालियावनो मोजाङै फरायनो हागोन आरो गुन गोनां जेनिखि एडुकेसन बेखौ बिथांमोना लानो हागोन। जौगानायनि थाखाय मा थिरांथा लागोन? दासिमथ' मोनथिनाय जेनिखि बे फरायसालिनि जेनिखि सामलायगिरि बिथांमोननिफ्राय मोनथिनाय मोननाय मथेब्ला दा मोनसे ट्रास्टआ बिथांमोननो 1 कौटि रांनि अनसुंथाइ होनाय जाबाय आरो बेजोंनो बिथांमोना बावैसोनो बे फरायसालिखौ गायसनगोरगोन। बेनि उनाव पर्यायक्रमे बिथांमोना जेरै हास्थायो, जेरै नाजायो, बेबायदि हयथ' आसाम सरकार जोंनि बिटिआर सरकारनिफ्रायबो बिथांमोना मोननो हालांगोन आरो बे स्कुल गायसननाय बा स्कुलखौ डेभेलपमेन्ट खालामनायनि थाखाय पलिसिया जेब्लाबो बिटिआर गभर्नमेन्टआव दंबाय थायो। बयनिसिमबो खुलुमनाय जासिबाय। दिनैहाय चिरां जिल्लानि सिङाव थानाय बड'लेण्ड एकाडेमि बे खुंग्रियाव थानाय जे फरायसालि, बे फरायसालिया जोंहा थांनाय 2014 मायथाइयाव बेखौ जोङो गायसननाय जादोंमोन आरो बिनि सिगाङाव जोङो खुंग्रिं ओनसोलनि गोबां आफाद, बे आफादफ्रा जयैनो सावरायलायनानै जोङो खुंग्रियाव मोनसे बर' बिजोंनि फरायसालि गायसननो थाखाय जों थांखि लानाय लेखा जों दिनैहाय थांनाय 2014 मायथाइयाव बेखौ जों गायसनदों। दिनै फैयै फैयै जोंहा
2025 मायथाइ जाफैबाय जोङो 10-12 बोसोरसो बेबायदि गोलाव सम जोङो बे फरायसालिखौ जोङो नांथाब नाजानि गेजेरजों जों बेखौ बे थासारिसिम जों लाबोनो हादों जों दिनैहाय गोबां खैदां खैफोदनि गेजेरजों जों बे फरायसालिखौ दिनै सोलिगासिनो दङ बे फरायसालिखौ जों सामलायगासिनो दङ आङो बे फरायसालिनि सामलाय आफादनि आफादगिरि जानानै आङो जोंनि फरायसालि सामलाय आफादनि गासैबो दैदेनगिरिफोरनो आं साबायखर जासिगोन जोंनि फोरोंगिरि बिथांमोननोबो साबायखर जासिगोन जोंनि ओनसोलाव थानाय गोबां जोंनि आफाद गौथुमनि दैदेनगिरिफोरनो आं साबायखर जासिगोन बे फरायसालियाव फरायनाय फरायसा फरायसुलि आरो बिनि दिथागिरि बिथांमोननोबो आं साबायखर जासिगोन मानो होनोब्ला बिथांमोननि गेजेरजोंनो जोंनि नैबे बड'लेण्ड एकाडेमि फरायसालिया बे थासारिसिम बे मानदान्दासिम जोङो सफैनो हादों आरो देग्लायहाय जोंहा मोनसे मोजां खौरां जे जोंनि बड'लेण्ड एकाडेमिखौ जोङो मोनसे साबना हामना खालामनो थाखाय जोङो बड'लेण्ड एकाडेमिखौ मोनसे बिल्डिं गायसननो थाखाय दिनैहाय जोङो मोनसे हा फोथारनाय खामानि बेखौ जों एसे सिगाङाव जों मावफुंबाय आरो बे हा फोथारनाय खामानिखौ मावफैदों जोंनि तामसे नं सिलनि बियाबनि जा एमएलए मानव गेदेर निर्मल कुमार ब्रह्म बिथाङा बाहाय फैनानै हा फोथारनाय खामानिखौ मावनानै थांबाय आरो जोङो हा फोथारखांनायनि उनाव मोनसे गेवलां मेलबो जोङो लानाय जादों बे गेवलां मेलखौबो जोङो जोंनि ओनसोलनि गोबां दैदेनगिरिफोर जोंनि फरायसा फरायसुलिफोर जोंनि दिथागिरि बिथांमोनखौ लानानै जों बेखौ गाहामै खुंफुंनो हाबाय जोङो जोबोद गोजोननाय मोनदों आरो आसा खालामदों जोंनि नैबे बड'लेण्ड एकाडेमि फरायसालिखौ लुफुंनो थाखाय जोंहा गुजरातआव थानाय जे मातुसि काशिबा हरिबाई गति चेरिटेबल ट्रास्ट बे ट्रास्टनि जोहै बेखौ जोङो मदद मोननानै जोङो लुफुंनो सिगांदों आरो बे 1 कौटिसोनि जोंहा रांनि गेजेरजों बेखौ लुफुंनाय जागोन आरो जोङो मिथिबाय बाहाय जोंहा मोननै स्टरेज जागोन गोजौआव मोनसे स्टरेज गाहायाव मोनसे स्टरेज जोंहा मोनब्रै 8टा रुम जागोन मोननै बेबायदि जोंहा लेट्रिन बाथरुम आलादा आलादा थागोन आरो जों मोनसे समायना मोनसे बिल्डिं जोङो बेखौ मोननो थांगासिनो दङ आरो बेखौ लुनो थाखाय जोंहा अलरेडि कन्ट्रेक्टर बिथांखौ जोङो थि खालामनाय जाबाय आरो गासैबो लुनायनि लाहार फाहारा बे खामानिया सोलिगासिनो दङ आरो मातुसि काशिबा हरिबाई गति चेरिटेबल ट्रास्टनि दैदेनगिरिफ्रा बाहायनो थानानै जोंखौ मदद खालामगोन जोंखौ हेफाजाब खालामगोन आरो 6 दान बा 10 दाननि गेजेरावनो बेखौ कमप्लिट खालामनानै जों बेखौ मोनसे मोजां फरायसालि महरै जों बेखौ मोननो थांगासिनो दं बेसेबां गोलावसो जानो हागौ गोलाव गुवारा जोंनि दा मिथिनाय बायदियै जोंहा 93.2 स्कुवेर फिट जागोन गुवारा 29.5 स्कुवेर फिट बेखौ जोङो जोंनि एसएमडिसि जोंनि फरायसा जोंनि ओनसोलनि गासै दैदेनगिरिफोर जोंहा जाय कन्ट्राक्टर बिथां आरो जाय मातुसि काशिबा हरिबाई गति चेरिटेबल ट्रास्टनि दैदेनगिरिफोरा बे लुनाय खामानिखौ जुदि गावसोरनि सेटिसफेक्सन जुदि जानाय बायदि मोनो अब्ला बिथांमोननिफ्राय जोंहा मोनसे आसा निसय थाबावगोन आसा मोनसे दंबावो बिथांमोनहा निसय बयस आरो गार्लस हस्टेल लुनायनि मोनसे थांखि दङ होननानै जों मिथिदों आरो बेखौबो जों मोननो हागोन आरो इसोरा निसय जोंनो बेखौ मदद खालामगोन होननानै फोथायनाय दं एमएलए बिथां निर्मल कुमार ब्रह्मआ बे फरायसालिनि थाखाय माबा मोनसे इसारा होदों जोङो बेखौनो आसा आरो मिजिं खालामगोन दिनैहाय जाय बिथांखौ जोङो हा फोथारनाय खामानियाव जोङो बिबान होदोंमोन जोंनि बिटिआरनि चिफ मानगेदेर प्रमद बर' बिथांखौ जोङो लेंदोंमोन नाथाय बिथाङा गावनि देहानि जेंना थानायनि थाखाय बे हाबाफारियाव बाहागो लाफैनो हायाखै थेवब्लाबो जोंहा तामसे नं बियाबनि एमएलए मानगेदेर निर्मल कुमार ब्रह्मआ बाहाय गाहाय आलासि महरै हा फोथारनायनि गाहाय आलासि महरै बाहागो लाफैनानै बिथाङा मोनसे इसारा होदों जे गुबुन ट्रास्टआ जुदि बे लुनाय खामानिखौ होनो नाजादों अब्ला जोंबो बिटिआर सरकारनिफ्राय आसाम सरकारनिफ्राय माबा मोनसे बे फरायसालिनि थाखाय जों माबा मोनसे होनांगोन आरो बेखौ लुफुंनायाव जों माबा मोनसे मदद खालामनांगोन बेखिनि खोथाखौ बिथाङा जोंनिसिम होनानै गालांदों फरायसाफोरखौ मा आसा खालामदों आथिखालाव 300निबो बारा दङ आरो उनाव माबायदि आसा खालामदों स्कुलाव हाबनायनिफ्राय जोङो बेखौनो फरायसालि सामलाय आफादनि जानानै जोङो ओनसोलनि गार्जेन बिथांमोनखौ जों खावलायगोन जोंनि फरायसा फरायसुलि गोदान जोलै बिथांमोनखौ जों खावलायगोन जे जोंहा कुंग्रियावनो मोनसे मोजां मोनसे फरायसालि बड'लेण्ड एकाडेमि जानो थांगासिनो दङ बे फरायसालिनिफ्रायनो जोङो आसा मिजिं खालामगोन जे बे जोंनि गोग्लैसोनाय ओनसोलनिफ्रायबो डक्टर इन्जिनियार प्रफेसार लेक्सारार एपिएस अफिसार आइएएस अफिसार बायदि बायदि मोनसे सुबुं धोन आरजिनायनि मोनसे थांखि दङ बे थांखिखौ लानानै जोङो खामानि मावगासिनो दङ आसा मिजिं खालामगोन बे फरायसालिया साबना हामना जानाय लोगो लोगो दिनै गोबां फरायसाफ्रा बे फरायसालियाव बाहागो लाफैगोन फरायनो थाखाय बिथांमोना आवगायबोगोन आथिखालाव 2025-26 बोसोरनि थाखाय बे फरायसालियाव 323 फरायसाफ्रा दा एडमिसन लानानै दङ फरायगासिनोबो दङ आरो बिथांमोनखौ जोङो मोजां मोनसे सोलोंथाइ
होनो थांगासिनो दङ आरो बिथांमोनखौ जोङो मोजां सोलोंथाइ होनो आखायाव लादों। आसा मिजिं खालामो 2 बोसोर 3 बोसोरनि उनाव बे बड'लेण्ड एकाडेमिखौ गंसे जोङो गोजौसिन गेजेर फरायसालि गायसननो थाखाय जोङो थांखि लादों आरो बे खामानिखौ जोङो 100% मावफुंनो जोङो नाजागासिनो दङ।